खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा मोनसे एप्स दं आरोना, बे एप्सनि दारैनो मिउजिक दामनो हायो आरोना। बेनो जाहैबाय पियान' ORG पियान'। बे पियान'जोंनो आङो माने बर'नि जा देंखो ना, गोजाम मेथाइ, बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि होननाय मेथाइ दं आरोना, आं बेखौ दामदों आरोना बे मबाइलावनो, बे एप्सनि गेजेरजोंनो। दा माबायदि जादों नोंथांमोना फारि नायलांदो आरोना। बेखौ इसिबां माने लाइभ होनो हायासै, आङो स्क्रिनाव रेकर्ड खालामनानै होबाय आरोना। लाइभ साफायग्रा गैया नालाय, दा बेनिखायनो माबायदि जादों नोंथांमोना नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ। आरो लोगोसे सोरबाफोर माबायदि दामो जेनेबा दामनो गोसो दंब्ला सोंहरबानो जाबाय आरोना, माबायदि खालामनांगौ बिदिखौ। बिदिनो आङो गुबुन गुबुन मेथाइ दामनो नाजागोन बे एप्सनि दारै आरोना। अब्ला थ'दो लोगोफोर, स्टार्ट खालामसै भिडिअखौ। लोगोफोर, आं बे मेथाइखौ गोरोबहोनो थाखाय आङो डाब स्टेपाव थुनानै इन्ड'नेसियान तालाव थुबाय आरोना। बिनिफ्राय मिउजिकनि थाखाय स्ट्रिंसआव थुबाय आरोना।